गिबियावनो रादाब नायगिरि गासैबो रायजो राजा नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे गाब गैयैनि प्रिमियार श'आ मोजाङैनो मोजां जानानै थांबाय। आङो नायनानै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों। होननो थांबा आङो फिल्मखौ नायनो होननानै जोबोद गोसो जानानै दंमोन जेब्ला गोबाङानो नुदोंखि गाब गैयै जायख्लंनि फट'स आरि बेफोरो बुहुद जोंना ससियेल मिडियायावहाय बिदिनो गोसारगासिनोमोन। ओमफ्राय बेहायनो माबा मोनसे जोङो एसे निउ मोनसे नुनो मोनगोनखौ जोङो मिजिं थिबाय दंमोन। ओमफ्राय आं दिनै पार्सनेलि नायनो मोनफैबाय। ओरैबादि माने आङो फार्स्ट हाफावथ' जोबोद गाबबाय। ओमफ्राय बेनि उनाव जेथिया सेकेन्ड हाफ फैदों माने आंनि गाबनायानो थाथ'दों। गाबनाय थाथ'नायनि सोलाय आंना माने मा होनगोन बेखौ गोजांस्रिउ मोनोना जेथिया मानसिया सिभारिं जायोना बे फिलखौ होनो हादों आरो। आं गासिबो रायजो राजाफोरखौ खावलायगोन कि जोंनि बिदिनो बर' फिल्म इन्डास्ट्रिनि जाफोर सावथुन बेफोरखौ जेन रायजो राजा नोंथांमोना गासैबो अनसायलांबाय थाथो। बिदिनो दिहुनगिरि बिथांमोनाबो अब्लाना थुलुंगा मोनगोन आरो जोंना बर' समाजाबो आरो जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो बिदिनो जौगालांबाय थागोन। आरो आङो बिथां संगिना मेमनिसिम ओरैबायदि थेंक्स जासिहरो कि बिथांनि बे फार्स्ट डाइरेक्सन जोबोद मोजां खामानि मावदों बिथाङा। एसेनोसै। बेखौ आङो होननो थांबा जेथिया फट'स नुदोंमोन ना बेहायनो बांसिन गोसारदों होन्दोंमोन ना आङो। दा बेखौ आङो दा लाइक फुटेजखौनो नुजोब्बाय। फुरा सिनखौनो नुजोब्बाय। जेथिया सिनखौ नुदोंना अब्ला आंनि रिएक्सना लाइक माने मानिनांगोन एकदम माने स्पिचलेस जायखौ बुङो। बिदि खालामनो थाखाय बुहुत गोहो नांगोन। बेखौ जायनो मेनो रावबो खालामनो हाया। आं निजिनो खुद खालामनो हाया। आं बेखौ गेरेन्टि बुंनानै लानो हायो गावखौ। बेनि थाखाय आं बिथांखौ एकदम माने मानियो आरो बेनोसै। गोजोनथाव खौरां। टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि CRPF केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।